चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल फरायसालिमानि गायसनगिरि गोरायुं डॉ रन्जित कुमार नार्जारिया आजिरा मोनबाय। बे बुब्लियावनो फरायसुला फरायसुलि गासै आयदानि लोगो बिबुंगिरिफोरा गोरायुं डॉ रन्जित कुमार नार्जारिखौ गाजा गोमजायै बिदाय होनाय हाबाफारि खुंफुङो। 1994 इं मायथाइनिफ्राय जागायनानै 2025 इं मायथाइसिम डॉ रन्जित कुमार नार्जारिया बानाय मेंनाय गैयालासे गावखौ बावसोमनानै बेंटल फरायसालिमानि गोरायुं बिबानखौ लानानै ओनसोलखौ जौगाखांहोनायनि आरो फरायसा सुबुं सम्पद दानायनि बिबानखौ रुजुनबोदोंमोन। नाथाय समा रावखौबो नेया होननाय बायदि सम आरो बैसो बारलांनायजों लोगोसे दिनै डॉ रन्जित कुमार नार्जारिया बेंटल फरायसालिमानिफ्राय आजिरा मोनो। मख'नो गोनांदि बे बिदाय होनाय बुब्लियाव इएम रन्जित बसुमतारियाबो बाहागो लायो। लोगोसेनो बाहागो लाबावो ओनसोलनि गोबां दैदेनगिरि, लेङाइ बिबुंगिरिफोर आरो फरायसुला फरायसुलिफोरा। रेसपन्सिबिलिटिया मानसि हिसाबै बयहाबो थायो। प्रिन्सिपाल हिसाबै बिथांनि जा बिबान रेसपन्सिबिलिटि बिथाङा बेखौ मावबोबाय। दा आजिरा लानानै गाव मा डिसिसन लायो बे गाव बिथांनि सायाव। जों मोजां आसा खालामदों जोंहा बिथांनिफ्राय गोबां सोलोंबावनो गोनां दंबावो। 60 बोसोर जादोंबाबो मानसिया 80 बोसोरसिम हारिनि जौगाथायनि थाखाय सार्भिस होनो हायो आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव बिथाङा 30 बोसोर जेरै हेफाजाब होबोदों जों फैगौ समफोरावबो गावनि जिउ थासेयाव मावलांबाय थागोन होननानै आसा खालामदों।